आंखौ खेबफा नोगोरजा आं थानाय जाला नामा नों दिनै दिनैनि बे जानो गोनां हाबाफारि बेयाव सफैनो हानाय जोंनिनो माननि आलासि आरो जोंनि फुराना मान होनो गोनां एक्टर सिंगार गासैबो रोखोमनि जोंनिनो आर्टिस्ट लोगोसे आंनि लोगो आर्टिस्ट नोंथांमोन जोंहा दिनै जाखिनि प्रग्राम जागोन बेनि बारै नोंथांमोना बयबो मिथिखाबाय जोङो मुंख्लंफोरनो मान बावनाय बे हाबाफारिया दायो जागासिनो दङ आङो बारा गोबाव बुंनो सानला जोंहा गोबां मुंख्लंफ्रा गावनि गोसो गोरबोजों नाजानाय जिउजों नाजानाय नाजासेयावबो बिथांमोना दासिमाव सौसिबोनो हायाखै लामा ससेयाव बिथांमोना आद्रा जानानै थालांबाय दा बिथांमोननि जिउआ सान्थि मोनथों बेनि थाखाय जोङो मुंख्लंफोरनो बिबार बावनाय जायो आरो लोगोसे बिथांमोना सोरगोआव थानानै जोंखौ जेन आशीर्बाद होयो जोंनि खामानिफ्रा उनहालागै मोजाङै जाफुंलांनायनि थाखाय दा आङो बारा गोबाव बुंनो सानला बेखौ बुंनानै आङो बिबार बावनो थाखाय आवगायनाय जाबाय साफ्रोमखौबो फारि होनो थाखाय खावलायनाय जाबाय लाइन लाइन बावलांबाय थाबानो जाबाय थामथार नामा दे आवगायदो दे फैदो दे फैदो फैलायदो फैदो लाइन लाइन बावदो दे फैदो दे आवगायबोदो Dale con el show shock. आंनि सिगाङाव नोंथांखौ बाय नुखादों हागेराव मोनसे
सोर फैदों अननानै जालांदोलै जोंनि आफादखौल' मोजाङै लाखियो माने गोसो गोथारै जाखायाखिसै बियो रावबो रायदावाखै बे रायदावबावाखै बेबो हाथारथोंसै Sebarang gila hajeng dekai. apa gue disini Malay không con trai áp gì ha. đây là bài lúc nào cái lúc mình chỉ kiếm nó từng rằng 사장님 나먼저 보이는데? 날리 세발리 모두 남아. 알아라 신이 먹지 마봐 신이 진짜 잡혀. 우리 빌라 남아. 리얼다 빌라. ओंखारलांनायखौथ' बुरजा नुदोंमोन जोङो खिन्थु लिरनायाव गांनैल' फैबाय एसे एक्सुलि माखासे सावगारिफोरनि नाम थायोब्ला जों बुजिगौमोन आरोखि बेखायनो गावबागाव कलम सोना लाबोखानांगौ बादा होबाबो हरनो हाबायना दा जायखिया पेनेलिस्ट हिसाबै हाउसआव बेखौ पेनेलखौ खालामबाय नोंथांमोननि बे खालामनायखौनो नियम बादियै आङो एनाउन्स होनोसै बाव सोरबाया एनाउन्सनाव जाहाथे दुखु मोनलायनो नाङा आफादखौथ' जोङो ज' ज'यैनो थालायनानै सालायनांगोन सोरबा आफादगिरिजोंल' सालाया बा नेहाथारिजोंल' सालाया बेनिखायनो जाहाथे गाज्रि मोनलाया आङो बुंनोसै आरोखि फार्स्ट प्रेसिडेन्ट हिसाबै जोंहा नांगौआथ' प्रेसिडेन्ट होनालाय आफादगिरि नांगौ दा नैबे मोननाय मथे मोननैयावबो बिदिता ब्रह्म बिथांमोना मा होनो आफादगिरि हिसाबै बे जाबाय ओमफ्राय बिनि उनाव नेहाथारि हिसाबै जाय बिथांमोना पेनेलिस्टजों सायख'नानै लाबोदों सोमसोम बसुमतारी मोनसे गाव गावनि आफादनि नामा जायखिया पेनेलिस्टआव फैगोन जों बेखौ डिक्लेयार होबाय सोमजिला जाहैबाय